दाब दाब जायगानि रायजोफोरखौबो जों गुरैयैनो खावलायहरनाय जायो हजाय जिल्लानि जानानै गोजोन्थों। आंनि मुङा सबिराम बसुमतारी। मानसि जमा आरोना गाइस ओमफ्राय जाहोनाव माने रायजोफोरा जमा जादों आरोना गाइस बोसोर गोदाननि हेपि बैसागु रंजालि बैसागु सबनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोदान बोसोरखौ बयबो इन्जय खालाम ना ओमफ्राय जोंना माने लोगोफोर दं आरोना ओमफ्राय गामिनि मानसिफोर फैदों आरोना ओमफ्राय जोंना एसे गामियावनो माने गामिनि पट थानायखौ माने नियम खालामनो नागिरदों आरोना बेखौनो समबार नायलांबाय थादो गाइस हेलौ नायलांबाय था लोगोफोर ओमफ्राय माने मानसि जमा जादों आरोना मानसि जमा जादों एसे जोंनाव बैसागुनि माने एसे नियम खालामदों आरो नै ओमफ्राय बेयाव जिरायनांगौ आरोना आङो ओमफ्राय बेयाव जिरायनानै थांसै मोनसे नियम खालामो नामा होनो ओमफ्राय नै आं बे जिरायगोन होमबा नायलांबाय थादो माला सोदों माला नै बोसोर गोदाननि माने गामियाव नियम खालामो जोंना हायदेंग्रा गावबुराखौ बय माने बेबायदि नियम खालामो आरोना गाइस नायलांबाय जोंनि नियमखौ नैबे बिखुनजो बिनि आंनि बिखुनजो बै बुरिया नै बे बिगुमै बेनि बिदा जोंनि बर' हारिनि नेम गोदोनि आइ आफा बिबै बिबौ फालिलांनाय बिजोंसो नुयो जोंना नै रायजोफोर जों लालमाथिनि हजाय जिल्ला गोदो गोदायनिफ्रायनो जोंनि आबै आबौ बिमा बिफाफ्रा बेफोरबायदिनो गामिनि जाय बिबानगिरि हादुंग्रा फाथिनाय जायो आरो गावबुरा बेनिखायनो जों बोसोराव बिबार माला बिथांमोनखौ बरायनाय जायो माने बेफोरबायदिनो जोंनाव बोसोरे जों बेफोरबायदिनो फालिबाय थायो आरो थैजासिम जोंनि गामिया बा बर' फिसाफ्रा फालिलांगोन होननानै गुबुन गुबुन दाब दाब जायगानि रायजोफोरखौबो जों गुरैयैनो खावलायहरनाय जायो हजाय जिल्लानि जानानै गोजोन्थों। आंनि मुङा सबिराम बसुमतारी। नंगौ बयबो खुलुमलायगोन आरो दिनै सुद्रायलायगोन नों मामादो एबार Jelas yang kecil pun melampau sih. Semen lah itu ilah bina nau pernah maga hati mereka berani.
दा हमसैला जोलैनि र' लागोन र' जागोन ना जायाखैथाय जुनारनिसिमोन हादिग्रा गावग्राखौ जों गथ'थे जेरै बैसागुनि फार्स्ट तारिखाव जाहाथे जों गेदेरब्लाबो मुदैब्लाबो बा रोङाब्लाबो जों फांसन गिदिर हादिग्रा गावग्रा बेनिखाय आरो जों बेखौ दिनै सनमान खालामनांगौ आरो गावग्रा आरो हादिग्रा जों सोरबा रायख्लांबायबो सोरबा माबा होद सोरबा बार गावग्रा बार हादिग्रा होननानै बुंबाय जाहाथे बे दुखुखौ मनाव आखेर दाला मोजां सोलिला रायना रायगोन जों सोलिलांनो जाबाय बेसेबा नङा प्रति बोसोर बा 5 बोसोरनि उनाव आरो गथ'आबो बेखौबो बे एखे आजिखालिनि मानसिफ्रा जुमाय लोंला जुमायानो गुजौ बेनिखाय नों हाबाफ्राबो ओरै जों दा नोंथांमोनाव खुलुमाला होनानै ओरै दा थान्दा जायो गामिखौ दा थान्दा हादिंग्रा गामरानि दे जाबाय दे एबार नारेंखल जादों जानोबा मोसानायखौ थिखोबारि दे हमथानो दुखुलि आरो थिखांनानै माबा होनाय ओइदालाय दे बेखौ सोर गारखोथो जानो हसेना हसे हैगल किदा मोट किता खाफुआय नहले दिखो र होने जुमाय गिसिखौ लाबोदो नानि जाबाय जुमाय गिसि गैया हा जुमाय गिसि गैया दे गामरानि बादिगा हाय गामरानि जुमाय गिसिया जुमाय लानायखौ दे जों हांसै जुमाय गिसि खदाल लाबाय खदाल लाफि जेखाया खबाइखौबो लाबो जेखाय खबाइ गासिबो लाबोदो आरो खुनिखौ लाबो मा खनाय दं खुनिया आं ना हमग्रा जागोन खामु खनग्रा खुनिखौ लाबो खुनिया खालामदों रायजोफोरनो रानना हैनांगौ आं रोङा गेसआव माखौबो संनो मोना बयलार जालायनोसै नामा मानि थाखाय बयलार लागे बैसागुनिसो बैसागुनि बयलार दे मानसि जानोसै आंना नैबेहाय
नै मालाय लगायबाय जि मोजां लगायखाबाय मालाय बिखौ बुरजानोसै जानो लुगैजालायबाय हा बांद्राय बानलु होदों खोमा मिसल खालामनानै जाबाय मिसल Makan aku tadinya lah bisa lihat tuh. Makan. deh dalam dah harmoni mah misol जादों जाखांनानै फैबाय ओमफ्राय नियम खालामखांबाय नालाय ओमफ्राय मिसल जाबाय आरो दा जों ना बानलु गोसा मिसल खालामनानै जाबाय